लोगोफोर जों एयारपर्टआवसो दङ जों स्पेसियेलि बाबाजों आंजों जों न'आव थांनो माने मा होनो दा एयारपर्टआव दंफैयो लोगोफोर जोंना 12:50 बाबा हामा जोंना 12:50आव माबा दङ फ्लाइट दङ लोगोफोर ओमफ्राय जोहोलावा थाङा आरो जों न'आव बैसागो बिदि फांसन नायनो थांनो ओंखारदों आरो ओमफ्राय बिदि आवगायनिफ्राय प्लेन गैयामोन हरथारदों आरो माबा मोनसे खामानिबो फैबाय ओंखायनो जोङो सानैजों बाबाजों आंजों थांनो थाखाय माबा खालामबाय आरो टिकेट दानना होबाय जोहोलावा ओमफ्राय फाइनालि दिनै जों दा थांनो माने बे एयारपर्टआव दंफैयो आरो लोगोफोर जोंना बाबाय दं बाबा फै हामा फै जोंना फिसालाय एकदम माबा खालामबाय थादों बाबा ओरै बेखौ जाग्रा बायना होदोंमोन केक बायना होदोंमोन ओमफ्राय केकखौ फार्स्टआव जाबाय ओमफ्राय दा सामुसखौ मोननानै जालानो आरो बियो दा ओरैनो बिफाया दासो थांबाय जोहोलावा मेट्र'आव थांगासिनो आरो जोंखौ दोननो फैदोंमोन एयारपर्टसिम दा बे रिटार्न थांगासिनो आरो माबाथ' ओइ गथ' जोंना फिसालाया एकदम हामा जे दाङा दाङा जे दाङा लोगोफोर आं फुङाव माने न'आवनो आरो माबा जाना फैदों बे माबाजों माइब्रा ओंखाम बानायनानै ओमफ्राय आलु बिदि सबजि बानायदोंमोन आरो जोहोलावा जों सिखारनायनि सिगांनो मालाय बे संनानै एकदम लाहार फाहार खालामना दोनदों आरो ओमफ्राय साहा आरो गाइखेरजोंबो लोङाखै ओंखायनो दा आं साहा लोंनोसै आरो लोगोफोर नर्मेल बिदि देसि साय मोनसे लादों ओमफ्राय बाबाखौ जाहोनानै हामा केक मोनसे अर्डार होदों ओरैनो सामुस लानानै ओरैनो केकखौनो अबस्था गैयै खालामना होबाय दा बेखौ पेक खालामनानै लानांसिगोन आरो ओरैनो हामा बाबा हामा मोननै मोनथाम पिस जाबाय ओमफ्राय जायाखिसै आरो दा लोगोफोर बाबाया केकखौ जायाखै ओंखायनो पेक खालामना लानोसै आरो पेक खालामना लादों एकदम बिराद माबा खालामबाय थादों उखैयाखैबो बिबो आलुआव बे माबानि माइब्रा ओंखाम संनायनि माबा जाना फैदों आरो बे आलु ओमफ्राय दा थालिरबो लाबोदों बेनि थाखाय फैबाथाय फ्लाइटआव जाहोगोन ओमफ्राय आरो केकखौ जागोन एसे जाबाय जानायालाय ओमफ्राय दा बाखिखौ जानो हाया बे सेफ्लेजोब्बाय ओंखायनो पेकिं खालामना लाबाय आरो लोगोफोर बेनिफ्राय दा पेकिंआ जोंना बेहाय पेक खालामना होदोंमोन आरो बे नंगौना नङाबा मिथिया आरो ओमफ्राय जोंना जोहोलावा एसे इमसनेलबो जादों आरो जेब्लानाखि जोंखौ माने गेटआव हाबनाय नुदोंना ओमफ्राय जिखिजाया आरो फिसालाखौ बिदि 1 मास नुनो मोननाय नङाना जोङो 1 मासनि थाखाय थांगासिनो आरो लोगोफोर न'आव 1 मासनि उनाव फैफिनगोन अलरेडि टिकेटखौबो बुक माने टिकेटखौबो रिटार्न टिकेटखौबो जों खालामबाय आरो ओमफ्राय जिखिजाया दा बे 1 मास थानांगोन ना हारसिंखौनो होनदों आरो मैया हरनिफ्रायनो बुंबाय आं दा हारसिं थानांगोन बिदि होननानै आरो दा फिसालाया दा एसे सब बुस्थुफोरखौनो रोंनाय जादोंना आरो फिसालाजों माने सानफ्रोमबो बिदि अफिसनिफ्राय फैनानै बिदि मोनो नालाय ओंखायनो दा मोननाय नङा अफिसनिफ्राय फैनानै ओंखायनो बियो एसे बोरैबा इमसनेल जादों आरो दा जेबो नङा 1 मास थागोन बेनि उनाव जों फैफिनगोन आरो फिसालाया पेकिं खालामनायखौबो ओरैनो सिखायजोब्बाय लोगोफोर मा जागोन बिजों लोगोफोर ओरैनो जोंना फिसालाया ओइथिंदि पेनफोरखौ बिदि नुयोना बिदिनो पुरा नायफैगासिनो आरो लिंबाबो थाङा जिरायग्रायाव गथ' मानसि नालाय दा आरो मोनसे जायगायाव बोरै जिरायबाय थानाय बिसोरबो बर मोनोना अलरेडि दा बर्डिं गेट खुलिनोनो 1 घन्टा दङ फ्लाइट माने टेक अफ खालामनोनो 1.5 घन्टा दङ ओंखायनो बिदिनो थाबाय थानांसिगोन आरो हारसिं दा आं माथो खालामनो फ्लाइटफोरा दंना नायगासिनो आरो बियो बाबा पापाया बोरो पापा बोरो दे लोगोफोर दा बाबाखौ एसे फिदिं रुमाव लाबोदों आरो दा इसोर दौनो नङाबा बेयो एकदम बाहेरायाव थाबा खालि एकदम एर'प्लेन नायनाय गारि नायनाय थिंनिफ्राय ग्लासजों नुयोना बेखौ नायनायावनो बेस्थ' आरो दा बेखौ गाइखेर रुना लानोसै नङाबा गथ'आथ' उखैबाबो पात्ता मोननाय नङा दा बे बाहेरायाव ओरैबाबो पात्ता माने होखाया आरो बे उखैबाबो बाहेरनि बुस्थु नायनायावनो बे बिजि थायोना ओंखायनो दा एसे फिदिं रुमाव लाबोदों आरो बेखौ अलरेडि बियो खिनायफोरखौथ' क्लियार फुङावनो बियो अलरेडि न'आवनो खिना फैदों दा बेहाय जेबो प्रब्लेम गैया प्रब्लेम थाबाबो जेनेबा सब लाबोनाय जाखादोंना डाइपार माबा बिदिनो जि सोलायग्रा आरो बेहाय माने बेबि केयार रुमबो दङ फ्रि टार्मिनेलाव जों टार्मिनेल 2निफ्रायसो दिनै थांगोन नालाय टार्मिनेल 2आ एसे फिसा आरो टार्मिनेल 3निफ्राय ओंखायनो बेहाय एसे बारा भिडाबो एसेबां बारा नङा थेवबो भिड दङ बाट टार्मिनेल 3 बायदि नङा आरो बेहाय अबा ओइलै फिदिं रुमाव बेफोरो लोगोफोर गथ'फोरनि माने एट्राकसननि थाखाय बिदि पेन खालामनाय दंना बार्डस बेफोरो ओमफ्राय मैदेर बेफोर सब पेन खालामनाय दंना बेखौनो जि नुनानै मोजां मोनदों आरो बाबाया नै ओमफ्राय बेबि प्रडाक्टसफोरखौबो बिदिनो डिसप्ले खालामना दोननाय जायो फिदिं रुमाव ओमफ्राय बेहाय बेबिनि नेपि सोलायग्रा हागि सोलायग्रा बिदि आरो हाइजिन मेनटेन खालामनानै लाखियो आरो गथ'फोरनि फिदिं रुम नालाय केयार रुम बिदि आरो ओमफ्राय जोंना बाबाया बिथिं बाबा जाबाय दे नोंना दुदु जानाया
पुरा गेलेगासिनो इसोरो नै साथाम लोगो मोनदों आसामनिनो ना पुरा गेलेगासिनो बयबो जमा गंसे फ्लाइटआवनो थांगोन बेहाय लोगो मोनबाय आरो एयारपर्टआव गथ'फोरजों पुरा गथ'ना लोगो मोनबाय पुरा मोजां मोनदों आरो नै गेलेगासिनो लोगोफोर जोङो फाइनालि दासो गाखोनो मोनबाय आरो 10 मिनिट दिले 12:30 इदि टेक अफ खालामनायमोन दाबो टेक अफ जायाखै दा अलरेडि 12:40 बारलांबाय आरो दा बाबाया बिराद डिस्टार्ब खालामदों लोगोफोर नै फिसालाया बिराद डिस्टार्ब खालामदों नै गाबदों नायलाय इसोना बाबा थांनो लुगैबायलै बियो बाबाय बियो थानो ओंखायनो एकदम बिराद गथ' मानसिना एकदम फुंनिफ्रायनो बेसेबां थानो आरो मोनसे जायगायाव बर मोनदों आरो बर मोननानै बहाबा थांनो माबा खालामनानै गाबदों लोगोफोर आं माने थाब टेक अफ खालामबा आरो मोजां मोनो आरो अब्ला उन्दुलांबा सान्ति मोनगोन आरो एकदम उनथिं आरो जों सबसे सिगाङाव जिरायदों लोगोफोर जोंनि सिट नाम्बारा 4 खिरखि जिङाव आरो बाखि मानसिफ्रा लास्टसिम थांगासिनो सबानो लारि दासो हाबदों नालाय गेट खुलिनो हादों दासो सबसे सिगाङाव आंनो हाबदों आरो आंना गथ' दं नालाय बे डिस्टार्ब खालामदों नुदोंना ओंखायनो आंखौ फार्स्टआव हाबनो होदों आरो बयबो ओमफ्राय दासो मानसिफ्रा हाबबाय थादों आरो ओरैनो जोंना फिसालाया गाबनानै मेगन मोदै एकदम बस्लायना बा थांगोन ना बा न'आव थांगोन ना जोङो जोंना लोखि लोगोफोर जों माने गुवाहाटि एयारपर्टआव मोनफैबाय गपिनाथ बरदलै इन्टारनेसनेल एयारपर्टआव दा बे लागेज लानो थाखाय नेगासिनो आरो लागेजफ्रा थांगासिनो आं आरो जोंना बेन्च नाम्बार 2आव फैनो गोनां ओमफ्राय आं 1आवसो वेट खालामगासिनोमोन आरो जाम्बिनो नायालासिनो बाबाजोंनो खावराव खामानि होआखैमोन ना मेंनानै आंहा ओंखायनो माने बेन्च नाम्बार 1आवसो नेगासिनोमोन आरो आं दा लोगोसो थांनानै बेन्च नाम्बार 2आव फैबाय आरो बाबायाबो डिस्टार्ब होनायालाय होआखै बाट बिराद माने एक्जस्टेड फिल खालामदों आरो लोगोफोर जोङो माने फाइनालि लेन्ड खालामबाय ओमफ्राय उनाव लेन्ड खालामनायनि उनाव नुबाय नोंथांमोना बेग सेग लानानै एकदम आंनि बेगानो लास्टआव फैनाय बायदि आरो मानो होनबा आं सिगाङावनो फैदोंमोन नालाय जाय मानसि सिगाङाव फैयोना माने बेगेजफोरखौ सिगाङाव जमा हैयोना इसोरनि लास्टआव फैयो ओमफ्राय उनाव दा मोनफैबाय आरो दा जोङो थांबाय थादों लोगोफोर एयारपर्टनिफ्राय माने जों लांनो फैदों आरो आइया लायनो फैनाय खोथामोन बाट आइया देहाया बोरैबा मोनबायनो आरो दा ओंखायनो माबाया जोंनि आगैया ओमफ्राय जोंनि न'नि जि सालायो गारि आदा सासे बि फैदों आरो ओमफ्राय बाबाया एकदम सिगाङाव दङ देखायनोसै लोगोफोर जोंना फिसालायनो दङ लोगोफोर सिगाङाव एकदम बिमा दैजों एबा नायलाय एबा फै बापरे मुनु yes he is very happy एलाय मुनुजों दङ फार्स्टआव एकदम बिखौ नुनानै आं माने टयलेटाव थांनायाव बेजों गारबोदोंमोन ना फार्स्टआव लोगो 2-3 सेकेन्डनि थाखाय गाबबाय ओमफ्राय लोगो बन्द जाबाय आरो बिनो गाबनाया बिदिनो ना दा लोगोफोर जोङो थांबाय थानोसै ओमफ्राय उनाव लामायाव बहाबा साहा लोंनांगोन आरो आं दिनै साहा मोनलोङाखै माने होनबा फ्लाइटआव सेन्डउइचल' जादों ओमफ्राय आरो बाबाजों दिगदार ना साहा लानो गरम ना गुदुं बोरैबा गोलैनोबो हागौ होननानै साहा लोंनाय जायाखै ओमफ्राय पेपार बर्ड जुस होदोंमोन आरो बाबानो बाट साहा लोंनो मोनाखैना बोरैबा मोनबाय थादों दा साहा लोंनो नेनोसै आरो दा जास्ट जों ओंखारबायसै एयारपर्टनिफ्राय आरो नै एयारपर्टनि लामानिफ्राय जास्ट ओंखारदों आरो फिसालाया आरोबा आंजों फैबाय बिमा दैनिफ्राय सिगाङाव जिरायदोंमोन ना दा ओइलाय आंजों फैनानै आरो मा खालामबाय थादों नायलाय नै ओइ बा ओइ र' हामा बाबा हामा बेबो गारियाव गाखो बाबाय ना बिस्रा फुंनिफ्रायनो उबेराव गाखोनाय फ्लाइटआव गाखोनाय ओमफ्राय दा आरोबाव गारियाव बिबैमोननाव थांनायाव बिबैमोननाव फार्स्टआव बिबैमोननाव हाबगोन बिनि उनावसो न'आव थांगोन ना लोगोफोर जोङो नै 1 नाम्बार बाजै हटेलाव साहा लोंनो नेदों एकदम साहा लोंनो मोनाखैना ओंखायनो फैयै बे बर'नि बाजै हटेलावनो 1 नाम्बार बाजै हटेल थांसै बेहाय नेफैबाय आरो साहा लोंनो बाबाया उन्दुलांबाय लोगोफोर नै आंना साहाया 50% जोब्बायनो 50% जों मोनसे जाबाय कालागान आरो 50% दङ बेजों आरो मोनसे कालागान बिनानै नै जानोसै आरो उखैदोंना दिनै ओंखामबो जायाखै अनलि माइब्रा ओंखामल' एसे जाना फैदोंमोन फुङावनो 8टासोआवनो दा उखैबाय ओंखायनो बेखौ जानोसै आरो नै बायथिं दं आगैया बायथिं दं आदाया दा जोङो थांबाय थासिगोन आरो बिनि उनाव जेरावबो नेला डाइरेक्ट न'आव लोगोफोर फाइनालि न'आव मोनफैबाय एकदम माने मोना जाफैबाय आरो 6:30 बारलांबाय जोंनि आइमोननाव मोनफैदों मानो होनबा लामाया एथिं सर्टकाट ना दा आइमोननाव हाबनानै न'सिम थांसै आरो दा बेहायसो लेट थांगोन लेट माने दा ओंखाम जाखांनानै थांगोन आरो एसे उनाव मानो होनबा जोंनि बेहायनो आरो रंजालि बैसागु इदि माबा दङ आरो ओमफ्राय इदि रंजालि बैसागुनि सिलभार जुबिलि
सिलभार जुबिलिनि फांसन सोलिगासिनो दा जोंनि ओजा न'निफ्राय जोंनि आइ ओमफ्राय बिजावजालि बिसोर बयबो माने बाहागो लानो पार्टिसिपेट खालामनो फैदों आरो ओंखायनो बिसोरबो न' मोनहैयाखै नालाय बिसोरबो मोना माने 8टासो जाहैगोन खोमा आरो न' मोनहैनाया ओंखायनो आं हारसिं थांनानै आरो मा खालामगोन न'आव रावबो गैयाना ओंखायनो बिसोर मोनहैबासो आं थांगोन आरो लोगोफोर दा ओजा न'आव आइमोननाव ओंखाम जालांसै आरो बिसोरनो हाबफैदों डाइरेक्ट बेथिं सर्टकाट दंना जोंनि गुवाहाटीनिफ्राय फैनाय लामा जोंनि आइमोननाव हाबनाय सर्टकाट लामा दङ बेहाय दा रेस्ट लानानै ओंखाम जानानै थांसै आरो लोगोफोर फुंनिफ्रायनो फैनाय ना पुरा मेंदों आरो दा इनो जोंना बाबाया इनो जोंना बाबाया बाबा आबैमोननाव फैदों ने आबैमोननाव ओइ नै जोंनि जेनिया एकदम जोंना बाबा थानायखाय आंनो खाथियाव फैयाखै आरो